गामियाव first time फैनानै जोंहा बिथां सिंगार अनसुमा बसुमतारी ना अनसुमा बसुमतारी किन्तु आंनि हासबेन्डजों नाम एखे किन्तु बिसोरो बिथाङा आंखौ फन खालामहरदों बिदि बिदि दङ होननानै बिथाङा कन्टेक्ट खालामनायलाय आङो दिनै बिसिम मोनफैबाय बिथां कन्टेक्ट खालामनाय माने नोंसोर लिंहरनाय बेनिखायनो आङो नोंथांमोन बयखौबो हामबाय होनो आरो बेयाव गेजेराव जिरायनानै थानाय बयबो आब' जानाय मादै जानाय आदैमोन नोंथांमोन बयखौबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरो दिनैनि फुंबिलि आफादनि दैदेननायाव दिनै हारिमु मोनाबिलियाव मेथाइ खननो हांख्राय हरनानै नोंथांमोना आंखौ बिराद गोजोननाय मोनहोदों आरो निश्चय नोंथांमोना रंजाफालांगोन किन्तु आङो बर' नङा दे उन्दैनिफ्राय आङो राभामोन बेनिखायनो रायलायनाया बारा जायाबो जानो हागौ मायबा मिनिङा अर्थ'आ जाया जानोबो हागौ बेनिखायनो आङो सिगाङावनो निमाहा बिग्रोयो होमबाबो रायलायनाया जादों दा ना जायाखै गेजेरनिफ्रायलाय जादोंना जायाखै दे जागायनोसै ना मा होनो सिख्लाफोर दंना गैया सिख्लाफोर दहाय नुदानो एसे किन्तु बयबो मोसाजोबनांगोन मोसागोन दा हेलो कुमान दिले dia जासिहर